लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव अननाय आरो खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय थालायबाय लोगोफोर मोजां मोनोबा दिनैबो जोबजासे नायलांदोंलाय नोंथांमोना आङो दिनैहाय ओंखाम ओंख्रि संनायखौनो एसे दिन्थिलांसैलाय आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै गालां दे सनाफोर नै लोगोफोर आं दिनैहाय kambrengaजों सयाबिन ओमफ्राय सबाइ जल संना आरो नै बिफाङाबो ओरै बैनो आरो बैयाव इथुथुबानो सिला गुदियावखा नोगोद थायखादों फिथाइया बेखौनो लायनानै संसै आं लोगोफोर kambrengaखौ लोगोफोर आं दा kambrengaखौ हाननानै लाबोबाय नै बिफाङाबो बैनो हाननानै लाबोबाय आङो नै बैनोखा बिफाङा बे जाय थुथुब नुनायानो लोगोफोर बैयो अयथासार मोनफ्रुजोब्बाय आरो बेखौनो सयाबिनजों संसै आङो नै हानसै लोगोफोर हानानै बेखौनो संसै आरो नै सुनानै लाबोबाय आङो दिनैहाय kambrenga बाथोन सबाइ जल जानोसै लोगोफोर kambrenga हानसै आं गोमोन गोमोन इदि जाजोब्बाय आरो नै आंना फिसाजोआबो हानगोन नानियाबो हागासिनो फिसा मैगं लोमसै जोंहा kambrengaखौबो जानांगौहाय लोगोफोर kambrenga जाबासो सालाया नुबा आराम जायो आरो सावनानैबो बाथोन जाजायो ओमफ्राय आङो दिनैहाय सावला आरो सयाबिन होनोसै एवनोसै सबाइ जहल संसै ओमफ्राय माखौ मा थाथाय बालाय दा आंनिखौसो सेबावबाय नै गावहाबो हानोसै नै लोगोफोर आं दा kambrengaखौ हानानै लाजोब्बाय आरो संनोसै हानानै रेडि लाजोब्बाय सामब्राम इरिखौसो सयाबिनजों संसै सयाबिनखौबो सोमबाय आरो सोमनानै सुनानै लाखाबाय सारायाव दोनबाय सबाइ ओंख्रियाबो मोनबाय आंना लोगोफोर सबाइ जलसो संबाय आङो लोगोफोर सयाबिन बाथोनबो एसे बानायबाय आङो kambrenga एवनाय जाबाय आङो सयाबिनखौ होनोसै kambrenga सयाबिन आङो kambrengaजों सयाबिना मोनबाय लोगोफोर खांख्रिखला फ्राय एवबाय आंहा खांख्रिखला फ्राय सबाइ जल संबाय दिनैहाय लोगोफोर
saya mau beli